आंलाय सोरनि हिर' जाबावनो सिख्लाफ्रा आंखौ एदावबाय थायो। फैनानै नैबे जायगासिम सफैबाय आरोखि ना। बे जायगाया सान्तिपुर। रायजोफोर नोंथांमोना नायनानै ला आरो मालाबा फैनो गोसो जायोबा फैनो हागोन आरोखि ना। सान्तिपुर बाजार बै सिगाङावनो सान्तिपुरा एसे थांबावनांगौ आरोखि ना। बै सिगाङाव सान्तिपुर ओमफ्राय मिटिङा जादों नैबे जायगायाव आरोखि। नैबे जायगायावनो जागासिनो दङ। गोबां जायगानिफ्राय बेवहाय फिरफिलि एस'सिएसननि मानसिफोरखौ लेंहरदों आरोखि ना। गासैबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गासैबो बिसोरजों रायज्लायनो थाखाय बे प्रग्रामखौ लानाय जादों आरोखि। जोङो नायलांनि सिङाव नायगोन, नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय। नैबेलाय नैबे जायगायाव दै गोबां सफैनानै दंफैयो बै न'आव। नैबेलाय सिङाव नायलांगोन जों। सिङाव बिराद बुरजा मानसि फैनानै दंफैसै। नायलांबाय था, गासैबो भिडिअखौ आं देखायलांगोन आरोखि ना। नोंथांमोना नायलाङोबा मिथिगोन आरोखि मानि थाखाय लेंहरदों। आंबो मोजाङै मिथिया, जास्ट नोंथांमोननो भिडिअ देखायनो थाखाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोखि। नैबेलाय नै रुमा बेवहायनो सिङाव नायगोन। बेवहाय गोबां मानसिफ्रा सफैनानै दंसै आरोखि ना। गासैबो टट' फिरफिलि सालायग्रा दंबार आरोखि ना। ड्राइभार, प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि गोबां दाब दाब जायगानि एस'सिएसननिफ्राय सफैनो हादों आरोखि बिसोरो। गरमथार दा? औ गरम। गोलोमफ्रुजोब्बाय ना? दे बबेनिफ्राय फैदों बन्दु? बबेनिफ्राय? हा? खाग्राबारि। दे गासिबो बबेनिफ्राय फैदों फंबाय? बिनि लोगो माबानि पुर्निमानि। आदसा दे मोजां। बबेनिफ्राय फैदों? बेंटल सालबारि। एस'सिएसना बबे? बेंटल एस'सिएसना बेंटल। बेंटलनिफ्राय फैदों आरोखि, बेंटल। या बन्दु बबेनिफ्राय फैदों नोंलाय? बेंटल ना सालबारि? हा? ए बेंटल। दे मोजां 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 गासैबो बेंटलनि। ओइ बिराद गोजान गोजाननिफ्राय फैदोंलै मानसिफ्रा ना। बबेनिफ्राय फैदों फंबाय? ओइ बबेनिफ्राय फैदों? सान्तिपुर खाग्राबारि। सान्तिपुर खाग्राबारि। आदसा बेबायदि लिस्ट होनांगौ ने? औ खोनागौ नै। बालाझार अट' रिक्सानि दे। औ इ रिक्सानि। गुड जादों दे, जादों। नोंसोरलाय बबेनिफ्राय? गामिखौल' बुंनांगौ, गामिखौ। औ दे एसे लाजिदबो आरोखि। बबेनिफ्राय? निज्लागुरि। हा निज्लागुरि। ए अट' सालायोना? टट'। दे मोजां। नै बेवहाय जागोन आरोखि मिटिङा, बावनो जागासिनो दङ। दा नोंथांमोननो आं सोंनानै देखाय। मानगोनां रायजो राजाफोर, दा जोंनि गेजेराव दङ फटिं चिरांबार ब्लकनि प्रेसिडेन्ट। दे होमबा दोनथ'नोसै लोगोफोर एसेयावनो। गोजोन्थों, बाय बाय। उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन। नै बे जायगायाव नै बिराद जायगा, समायनाथार जायगायाबो। मानो फैनाय जादों बावलाय बुंनो हागोन नामा? माने एसे ड्राइभार एस'सिएसननि एसे मिटिं जादों नालाय। औ बिनि थाखाय एसे फैदों। मानसि गिदिर फैगोन। औ मानसि गिदिर। औ मानसि गिदिर फैगासिनो दङ। बिनि जुनै एसे सावरायमेल लानाय जादों। सावरायलायनाय हाबाफारि जादों। हाबाफारि मेल दङ। आदसा दे गोजोन्थोंलाय। एसे नेबाव नायबावनि। जोंनि गेजेराव दङ चिरांबार
Hei, बबेनिफ्राय फैदों? बेंटल स्टेसन आदसा बेबायदि लिस्ट लालायो नामा ना? बेबायदि लिस्ट लाहोनांगौ जाहैबाय दा नै माने बेवहाय नाम थाबाय गारि नाम्बार थाबाय जायगा थाबाय मबाइल नाम्बार बेखौ एन्ट्रि खालामनानै होबाय आरोखि माबा मोनसे होगोनदां सरकारा बेफोरखौ दा औ खोनानाय बायदिबा होगोन बायदियानो आदसा आदसा दे मोजां मोजां गुड दे मोजां माब्रै खबरा मोजां दा फैगासिनो दंलै नै होमबा भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन गोजोन्थों बयनिसिमबो